बोखे कंपनी से ONGC कंपनी है नमा से बोखे बांसुर है नमा पारा से बंसुर है नमा पारा दामसरा थमल लामा बरो चौधरी राव साइक नारे हातिनी इलाका मानो साक नारे हा बरो जागावले बरो पेरी मैंने आमदु संफो हिये साखलाय नारे हा इनके मांगबो बाग इलाका मानो साया मानी ब्रांच संफाय बि हिये बो कावफनो ब्रांच साया आरो बो ब्रांच पारानि चौधरी बा कारबारी माहिये सा के इलाका ने ब्रुक माहिये सा नांक नालाय नायग्रादि खर्चा खर्चा हा तिनी नाव मीडिया राव बाय जुं बो दामसरा आरडी ब्लॉक नि पिप्लासरा 2 नंबर वार्ड चेरे पारानि हक्सिमो बाय बिस्काउनि पान्दावो जुं बरवो लाइ फाइमन जियो ताउनराव कुङे जुं चांमा तुं थावमा नाय थावमा केसे तुं बिमे प्रोजेक्ट गथेमोदै तुंलायमो निम सेरवो तावो सेंट्रल गवर्नमेंट बाय स्टेट गवर्नमेंट जियो खेबो ONGC कंपनी हिये खनामो जुंसि बिसिया रुमफोनो रुमिया हिन्दे नुमो फक्रि सिमो फक्रि मानि ब्रावखे चिनि पारा पारा नुथाइबुइ नुख्ला माइ सिरिये हुबा दे बागान दे फल फसल तो मदेत मादे ब्राव आरो ब्लास्टिंग पेरि ना हिये खनाबो खे कत जागाले ब्राव कावफोनो थाहाबो चिनि पारा आरि राव जों रहम सरानि चरुइ रावनि जागारावले कावफोरसे कावहाइबो खनाबो खे बो जुंखे टोटेलि चिनि बो चेरे पारा बमसुल एरिया नले बो कंपनी नो बरो हादिरिया बरो ब्रनि ब्लास्टिंग थायाफोनो कावरिया हिये जुंखे नरावनि मीडिया राव बेयो बखुपरनो सामसेवहा इनके दिनिला सिगे बो नां पाराव संथा हामदु दु तो संथा हाने इनके बम दु सोमन लियोलेन राव जे रो पाराव हायेन सामुतां तने रावले नांबाय कमा सालाय मराव दे तंदे तो पारानि चुद्रिनथे बा YBN निथे पदिखे ब्रांले काव नांबाय क्रंलाय मरावले तंदो तं बरो केहा लीडर फोनो क्रुइ केहा होग्रा काम फोनो क्रुइ चुद्रिनि तंगो इनके ताव बर्तमानो पार्टी नि बो रुलिंग सरकार बाय के कुंलाये लीडरशिप दिखे तां तने राव फोनो तो आरफो ब्रो रो पारानि ग्रुप बाय केहा बायसे जुगाजुग परामर्श केहा बायफो सालाय फायमै बक्रुइखौ मालाय मो फक्रिखौ आरो केसे उंतुमिता अंद्रावो आमि जुं तिनि हथारो खनाये से बनक मा पतो बरखेबा मा बरो बेनि नु बुकसाबां या बेहा पिंकाय रिंदेव हानु पारा काम चामदेव हारावो ममब्रो बा आरखे बो लेन फोन दे हा वायरलेस दे हा तुइ तुइ ब्राव ड्यूटी तो मक माखिन तो मी से चुंगी क्रिफिस मा तो हा चुं ब्राव नो आबो बये बोले चुंगले बुइमै राया नो हा ब्राव नले रोले तांरि रामाया ब्राव नि बपे नि माते नि मातमी गथेखे चुं ट्रैक्टर आंदोलन फो खेलेन मासी अच्छा अंके थे तो नांले आबुम दु संरिया मोलन नानि पारानि आरोले जांले तुइदे जांले बुकतुदे आरो तंदे ना बुक जतो गोला चिनि पूर्वे वो लोकेशन जीपीएफ लामो तंगो 2010 11 12 बरोबो जीपीएफ रीडिंग लामो तो चुंरो बमसुल एरिया हिये जां उत्तर सीमा पूर्वरम सरा बाय जां पश्चिम रम सरा लासिये बरहम सरा मोजा आब्रो चिनि बॉर्डर तुमु एरिया इनके दक्षिण सीमा के बुओ जां डॉक्टर दुवाल चुरी रायचंद्र पारा बाय चुं बॉर्डर खेलायमा ताफो तुमु पश्चिम सीमाना के बुसिंदी बासा बाय सीमाना खेलायमा तो चिनि पूर्व सीमाना के पिप्लासरा बाय बमसुलनि बॉर्डर सीमाना के मतो अबे जतो गुला बो जतो सु चिनि बमसुलनि चेरे पारानि एरिया फिनो चुं लोकेशन चुं हाथाय सिमनि जरावले ब्राउनले काउरि रामायान मन काउना माने नानो सामो फक्रुइ चुनो साफा मक्रुइ ब्राउ सुंमो फक्रुइ प्लास रोनि ब्राउराव या गुवो आनायराव चुमो दे तो चुया दे तो बरो चुंगार के खेखे बा बाग्राबा आपत्ति देउनाय दे मादे मास फक्रुइ रो जेबो संसो सङो सुंसे ते मा काम पे आइ नो साइ सिंदा उबो आंबो किसमा तो आं मा बुसिया मा आंबो सुमो बुक्रुइ अच्छा तबो नां बम थ बां मा खनो फन बुक्तुम थने तोयदे ना बुक्तुम मान तोय नां त जुंले महाम थ बक्रुइ ता बरोले चिनि कुनो जाति सामाजिक नि फनों या पार्टी पॉलिटिकल फनों या जुं मोय जुफुं या जुंले बहुत पारानि केहा ग्रामबासी उंगे जुं गाव बाहा खिये बरो तिनियो हाये जुं बनो ऑब्जेक्ट मा के फैमनो हाना अच्छा के ब्रां जदि
tao nang saklaya abonon dai chimbo area le kaurima ya hiye brang jodi ndu roi sadi ta nang sai jodi brang roi sai ya jodi khnang bis kangle bekhen ma state dar lana jungpho je aino breke dumle ne ma andolon khene ma tung abon nai tu ye chungrung ya pho je ben krung no nai tu no je go themode je thamode kheno bro bai andolon shamil ma khene na nang khe block de khenang bro ni office thai siang khe chung block the deputation ke SDM office the deputation ke abdi khima khelai ne na ni bo service sanl buk to iklai bole pani sagar sar division se andar pani block ke bo block ke damsara arti block thana pho damsara acha ke tao boni ni ya gra to nele समाजपति खना बुके बर पारानि चिनि ब्रु रियां समाजनि के कारबारि ब्राउरि पाराबो तुमु ब्राउनो आतुखु खादि के जुं खामके ब्राउके आइन सम्पर्क सुरक्षा नले केहारो पारानि कारबारि बा नले सोंद बो नदु संबाय कुले आं केहा बदे पॉलिटिकल ग्रुप होया आगे बदे वाइबेट मात मा विभिन्न एलाकार बा सिनि पांडावो आं बजा मान नियम कानुन को सिलिसिया आरि बिफनो पारानि समाज ये आथुखु खरि खाते अम्बा सियारुया फ आरम ये चौधरी तुंगौ आइनि जे केहा सभापति बुंतो 3 लाख नांया थुयोरे माथामि आं कबुनो मेन नांले नांमि आरि फनो बेनि असिस्टेंट होइते दियो आं बरनो क्लाइसिन फाया आंबो आइनि नो स्टाइ दिफनो सिंदेउ के आइनि एरिया दिफनो सियाव जे बचिनि पारापसिं पा सियाव आर फनो बसु 3 फुट 5 फुट दाव नि माइक्रोफोन दे हातिनु वायरलेस दो हाबाय प्लेन पापा सालाये बसु चाप चाप तुं थमरले आंनोले काउ थाया फ नु बाब्रो ने फिया बनिन ब ब्लंदि सिंदै बिहा नु बाब्रे आबदो फ थाया फनो बसु एका बनो मा फ सासाया यारमी ब्राउनि केहा बेजामा सिस्टेम तो हा आरि यांखे आइन कानुन सियाम पांडाव बदिखे सिनि एक्सिडेंट उनाय सिनि खति उनाय सिनि एलाकारबा सिनि खोयुनाय आइन बागान उनाय आखे आबदो फमा बुजु फमाया पांडावो हे सुंलायदै जे एलाकार बासिनि केहा बे सिने रुने साले दिम ये चिमफो बरले गथेमा बेहाब थाब्ला उनतोसके चिफो नष्ट संफिवानले ममा बनो खाबां चिन्ता जमदै ब चिने ताखु खुरबाय जे सिने रुनाय चिन जारबाय खनो सासा सालायफिए हाइदिया के जे चुमबो चुंलायनाय फेराना चिला खिबुतांगा खिमफिवानले ममाराव केबिन खुवाखुनि बेम नि एलाका फुन फिवा फंबाय खु थांगो नो बाय खु थांगो पांडावो आबनो चिन्ता मुलो हुग्रा मुदै नाफुओ चिनि पारावो चिनि जतो ताखु फु प्रजा रबाय पाइखिया तंफेनो मा आइफो काउथाय थाम पांडावो चिनले हुग्रा नि संफितु ननो सियार फनो सिंफिला मन फितो ननो सिंफे मन नवा खि सागे तो चुता मा सामैनाय हिममादि पांडाव आंबो उपस्थित मन फाइमे आइ काउबरनो पाइरा अच्छा वो पारालत मा पारा हिंगा चियारे पारा बमसुल पिपलासरा गो पंचायत